खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फैगौ 6 नभेम्बराव श्रीरामपुराव रेल लामा होबथेनाय हाबाफारि लादों एसटि होनांगौनि दाबिखौ लानानै कच राजबंशी सन्मिलन आफादनि बानजायनायाव फैगौ 6 नभेम्बर अदेबानि गाबोननि सानाव क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुराव रेल लामा होबथानाय हाबाफारि लादों गाबोन जानो गोनां बे हाबाफारिखौ लानानै कच राजबंशी सन्मिलन आफादनि आफादगिरि प्रणब नारायण देबआ श्रीरामपुर रेलवे स्टेशनाव दावबायनानै नायगिदिंफैदों लोगोसे स्टेशननि खाथि खाला ओनसोलफोरखौबो नायगिदिंदों फुंनि 8 रिंगानिफ्राय लानानै सानजौफु 1 रिंगासिम गासै 5 घन्टा रेल लामा जथेनानै सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदों दि जाहाथे बे सोमावसारनायाव रायजोफोरा बाहागो लाफैनो हाया बेनि थाखाय पुलिस प्रशासना नखर नखर हाबनानै हेंथा होदों आरो कच राजबंशीफोरनि सोमावसारनायाव पुलिस प्रशासनफोरनि बेबायदि हेंथा होनाया बेयो गिबि खेब होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो सोमावसारनायखौ होबथानायाव माबाफोर दुंहाव थासारि जायोब्ला बेयो जिल्ला प्रशासन आरो आसाम सरकारनि दाय जागोन होननानैबो बुंथियो प्रणब नारायण देब बिथाङा 100 रांनि मोननो हागोन 45 लाख रांनि अडि A4 गारि जायनि थाखाय हावलिनि राजमेलायाव जानो गोनां लटारिनि टिकेट बायनायाव गोबां सुबुंफोरनि होंगो दोंगो लटारि टिकेट फाननायनि कमिटिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननियाव 3,20,000 टिकेट दं जेराव बिथांमोनहा गंनै जेसे गारि होदों गंनै जेसे गारिनि मादाव गिबि प्राइजआनो अडि A4 नैथि प्राइजआ MG हेक्टर थामथि प्राइजआ टाटा हेरियार बेबायदिनो जोबथा 21थि प्राइजआ एल्ट' गारि 100 रांजोंनो लाख रांनि गारि मोननो हागोनखौ मिजिं खालामनानै टिकेट बायनो थाखाय सुबुंनि बाना गांसे टिकेट बायनो थाखायनो घन्टा लाइन थानो गोनां जादों आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय सुबुंफोरा थांनानै टिकेट बायनो थाखाय लाइन जाहैदों लाइमोन सिख्लाखौ लांखारनानै फानहैनाय जाहानुद्दिन शेख आरो लाइमोन सिख्लाखौ बायग्रा सालमा बेगम सानैखौबो 20 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावबाय क'क्राझार बिजिरसालिया क'क्राझार बिजिरसालिनि उखिला फोरमायथिनाय बायदिब्ला जाहानुद्दिन शेख मुंनि दुथाङा गावखौ राजु दास मुं सिनायथि होनानै लाइमोन सिख्लाखौ मोजां मोननायनि जेयाव फोनांदोंमोन बेनि उनाव लांखारनानै सिलिगुरिनि देहा फालांगि खालामग्रा जायगायाव सालमा बेगमनो फानहैदोंमोन जेराव आसामनिफ्राय लांखार जानाय सिख्लाखौ देहा फालांगि खालामनो थाखाय नारसोमदोंमोन आरो देहा फालांगि खालामहोदोंमोन नाथाय पुलिसनि गोख्रों संदाननायाव सिलिगुरिनिफ्राय सालमा बेगमखौ हमनानै लाबोनायजों लोगोसे आइजो फानग्रा जाहानुद्दिन शेखखौबो पुलिसा हमनानै लाबोदोंमोन आरो लांखार जानाय सिख्लाखौबो रैखा खालामनानै लाबोफिननो हादोंमोन सिख्लाखौ मोजां मोनफ्लानानै फानहरनाय आरो बायनायनि दायावनो जाहानुद्दिन शेख आरो सालमा बेगमखौ 20 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 20,000 रांनि जुरिमाना फोनांबाय क'क्राझार बिजिरसालिया बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि बिसायख'थियाव जेबियार बसुमतारिया GS महरै देरहासारनो हाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि बिसायख'थियाव देरहासारनो हानाय बिजाथिफोरा गाव गावनि मददगिरिफोरजों जयैनो रंजादों बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि बिसायख'थियाव GS अदेबानि गाहाय नेहाथारि महरै जेबियार बसुमतारिया देरहासारनो हादों आरो बिथाङा बनसुजों मदद होजानाय सासे बिजाथिमोन आफादगिरि मासियाव देरहासारनो हादों हिरकज्योति मुसाहारिया आरो बिथाङा उदां बिजाथि महरै गसंदोंमोन उदां बिजाथि महरै गसंनानै देरहासारनो हानायनि सायाव हिरकज्योति मुसाहारिया फोरमायथिदों दि गुबुन बिजाथिफोरनि एम्स एन्ड अबजेक्टिभ एबा थांखिनिफ्राय गावनि एम्स एन्ड अबजेक्टिभआ एसे गुबुन जादोंमोन बेनिखायनो जानो हागौ फरायसाफोरा मोजां मोननानै भट होदों आरो देरहासार जाहोदों गुबुन गुबुन दोलोनिफ्राय देरहासारनो हादोंब्लाबो बड'लेण्ड इउनिभार्सिटि जौगानायनि थाखाय आरो फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जयैनो खामानिखौ मावलांगोन होननानै फोरमायथिदों बिथां हिरकज्योति मुसाहारिया आसाम सरकारजों खुंजानाय क्लास 3 पस्टनि रिटेन एग्जामिनेशननि रिजाल्टखौ फोसावनाय जासिगोन क्लास 4 पस्टनि फिथाइखौ फोसावनानै होखांनायनि उनाव क्लास 3 पस्टनि फिथाइखौबो फोसावनानै होनो थांखि लाबाय आसाम सरकारा गाबोन अदेबानि 6 नभेम्बराव फोसावजागोन आसाम सरकारजों खुंजानाय क्लास 3 पस्ट रिटेन एग्जामिनेशननि रिजाल्टआ बे खौरांखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों पाकिस्तानाव बारग' प्राइम मिनिस्टार इमरान खानखौ बुथारनो थाखाय गुलि गावनाय जाथाय जानायनि उनाव भारतआवबो सासे दैदेनगिरिखौ गुलि गावदों शिबसेना राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिखौ सासे दुथाङा गावथारदों सुधीर सुरी बिथां जाय शिबसेनानि दैदेनगिरि जानायजों लोगोसे हिन्दुत्वनिबो दैदेनगिरिमोन बिथाङा पान्जाबनि अमृतसराव धर्ना होफुबाय थानाय समावनो बिथांखौ गावथारदों रिपर्टनि बायदिब्ला अमृतसराव थानाय गपाल टेम्पलनि साखाथियाव देवी देवतानि
बुफाय बुसि मुसुखाखौ नुनानै बिथां सुदेरसरिया गावनि मददगिरिफोरखौ लाफानानै सोमावसारदोंमोन। बेयावनो सन्दीप सिंह मुंनि सुबुङा बिथांखौ थांखिनानै गरबा गुलि गावदोंमोन। गरबानि मादाव गरथाम गुलियानो सुदेरसरि बिथांनि देहायाव नांदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला सुदेरसरि बिथाङा हिन्दुत्वनि दैदेनगिरि जानायलाय धोरोमखौ लानानै गोबां समाव गोबां खोथा बुंनायनि थाखाय गोबां सावरायजानायाव दंखायोमोन आरो धोरोमनि माखासे खोथा बुंनायनि थाखायनो गेंस्टारफोरनि नोजोरावबो दंखायोमोन, जायनि थाखाय रैखाथिनि थाखाय बिथांनो सिकिउरिटिबो होखानाय जादोंमोन। पान्जाबाव धरना होफुबाय थानाय समावबो बिथांजों पान्जाबनि 7 पुलिसफोरा रैखाथिनि थाखाय बिथांजोंनो दंफायोमोन, नाथाय पुलिसनि मोखाङावनो दुथाङा सुदेरसरिखौ गुलि गावनानै खारदों। उनाव सुदेरसरि बिथांनि मददगिरिफोरासो गावथारग्राखौ होसोनानै हमनो मोन्दों आरो दा पुलिसनि आवथायाव दङ। रन्जन दैमारिनि केसखौ सुप्रिम कर्टआव दैथायहरबाय आरो दा खामानिया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ। मख'नो गोनांदि थांनाय 21 अक्ट'बराव चिरां जिल्ला बलामगुरियाव मिरु हिसाबै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादखौ दाफुंखांनायनि उनाव दा क'क्राझार जिल्ला कमिटिखौबो दाफुंबाय, जायनि आफादगिरिया आगस्टिन बरगयारी आरो गाहाय नेहाथारिया रोंगौसा ब्रह्म। फैबाय थानाय समाव बिटिआरनि गासैबो जिल्लायाव जिल्ला कमिटिखौ दाफुंनानै उनाव बिटिआरनि बायजो जेरै सनितपुर, गवालपारा गासैबो जिल्लाफोरावनो दाफुंगोन। बेनि उनाव सानजानिफ्राय सोनाबसिम हानजा सुरनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। जायनाखि एबसुआ समाज बेरेखा हाबानि हेंथायै दासान्दि रेलि खालामनायनि हाबाफारि लादों, बेजों लोगोसे बिथांमोनहा जाहाथे दानि थासारि आरो एनडिबिफोरनि जेंना लोगोसे बिटिआर गोरोबथानि मावफुंजायै दफाफोरखौ लानानै जाहाथे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिखौ मदद होफैयो आरो जयैनो सोमावसारनानै रायजो सोरखार आरो दिल्लीसिम मिथिहोनायाव मदद होयो, बेनि थाखाय एबसुखौ खावलायहरदों बिथांमोनहा। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनिफ्राय फोरमायथिबावदोंदि बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव खामानिफ्रा जेरैबायदि मावजानांगौमोन बेबायदि मावजायाखै। 34 बोसोरै एनडिबिफोरनि सोमावसारनायाव गोबां मुंख्लं जाबोदोंमोन, नाथाय दिनैसिमबो मुंख्लंफोरनि थाखाय मुंख्लं खाम्फा लुफुंजायाखै। जुदि मुंख्लंफोरनि थाखाय मुंख्लं खाम्फा लुफुंजायाब्ला एनडिबिफोरनि 34 बोसोर नांनाया जारिमिन हिसाबै थानाय नङा होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो गोरोबथानि उनाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे लिडार आरो केडार गासै 5 दायना जोबथेसालियाव दं आरो केस दङ। मुंख्लं नखरफोरनो एक्स ग्रेसिया होनो हायाखै। बेनि अनगायैबो बैसो थानाय एक्स एनडिबिनि लाइमोनफोरनो साख्रि होनो थाखाय बेफोर गासैबो जेंनाखौ लानानै जयैनो सोरखारखौ नारसिननो थाखायनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादखौ दाफुंनाय जादों। सिगांनि समाव आफादा जेरै मोनसेल'मोन, दा फिन मोनसेनो जाफिनबाय आरो सुबुंखान्थिनि गेजेरजों आद्रा थानाय खामानिफोरखौ मावलांगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लामानि जाब्रबथाय जानायजों 11नि जिउ खहा। गंसे एसइउभि गारि आरो बासनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय, जेराव एसइउभि गारियाव थानाय 11 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया मध्य प्रदेशनि बिथुल जिल्लानि झालाराव जादों। एसइउभि गारिया महाराष्ट्रनिफ्राय फैगासिनो दंमोन, नाथाय लामा ससेयावनो बासखौ सौख्रांदों, जायजों एसइउभि गारियाव थानाय 11नि जिउ खहा जादों। 11नि मादाव 6 हौवाफोर, 3 आइजोफोर आरो 2 उन्दै गथ'साफोर। रिपर्टनि बायदिब्ला एसइउभि गारिनि मोखाङा बे जाब्रबथायजों गासैबो थेर-बेथेर बायख्रेबजोबदों। जाहोनाव गेस काटारनि मददजोंसो सुबुंफोरनि गोथै देहाखौ गारि सिंनिफ्राय बख'नो हादों। जाथायखौ प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय दुखु मोननाय फोरमायथिनानै जाथायजों जिउ गोमानांनाय नखरनि सुबुंफोरनो 2 लाख आरो जोखोम जानायफोरनो 50,000 राङै होनो थाखाय फोसावबाय। आसामनि गोबां ओनसोलफोरावनो ट्राइबेलफोरखौ होस्रांगासिनो दङ। दा फिन गवालपारा जिल्लायाव ट्राइबेलफोरखौ होस्रांनो थाखाय आसाम सोरखारा नटिस हरनायखौ लानानै गवालपारा डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ आरो डिस्ट्रिक्ट ट्राइबेल इउथ जयैनो डिसि अफिसनि मोखाङाव सोमावसारदों। गासै 500नि गोबां ट्राइबेलफोरखौ लोगोआव लाफानानै गवालपारा डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ आरो डिस्ट्रिक्ट ट्राइबेल इउथ जथायै डिसि अफिसनि मोखाङाव सोमावसारदों आरो ट्राइबेलफोरखौ होस्रांनायखौ बन्द खालामनो थाखाय दाबि दैखांदों। बिथांमोना फोरमायथिदों दि ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय भारत सरकारा फरेस्ट राइट्स एक्ट 2006 होखादों, नाथाय आसाम सरकारा बे एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामालासे आरो ट्राइबेलफोरनो हानि मोन्थाय होआलासे ट्राइबेलफोरखौ होस्रांगासिनो दङ। गवालपारा जिल्लायावबो हाग्रा ओनसोलाव थानाय ट्राइबेलफोरखौ होस्रांनो थाखाय आसाम सरकारा नटिस हरदों आरो नटिसनि गेजेरजों गिबियाव बिफां-लाइफां गायनायफोरखौ दानस्रांनाय जागोन, बेनि उनाव सुबुंफोरखौ होस्रांनाय जागोन होननानै आसाम सरकारा लिरहरदों। जायखौ लानानै ट्राइबेलफोरखौ होस्रांनायनि हेंथायै सोमावसारदों ट्राइबेलफोरा। रां जाख्ल'नायनि दायाव हमजादों फिन 2 सोरखारि मावख'गिरि। रां लाफुबाय थानाय समावनो 2 मावख'गिरिफोरखौ हमनो हादों। लखिमपुरनि दै फुंखा बिफानाव मावनाय हेड एसिस्टेन्ट तरुण चन्द्र मरां आरो बिथांनि मावख'आवनो मावनाय इउडिए समर ज्योति सयकियाखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सननि हान्जाया हमदों।
थिकादारनि लाइसेन्स बानायनो थाखाय गिबियाव समर ज्योति सयकियाया रां दाबिनानै रां लादोंमोन आरो बे रांखौनो उनाव तरुण चन्द्र मरांनो गथायदोंमन। नाथाय रां दाबि जानाय सुबुङा सिगांनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनो मिथिहोखानायाव बिथांमोननि जे सानायावनो हमजादों तरुण चन्द्र मरां आरो समर ज्योति सयकियाया। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।